खुलुमबाय। आंनि मुङा नायस्रां ब्रह्म। दायो आं दोंसे खन्थाइ आवरायनो सिगांदों। खन्थाइनि मुङानो जाबाय मा फाव। खन्थाइखौ लिरदों आरो दैथायहरदों लैथोश्री बसुमतारी, गामि बाथाबारि, जिल्ला चिरां। मा फाव। मोनदां हायै गोसोनि बुब्लियाव दान्दिसे निल गोजोननाय लानानै नों दिन्थिलांबाय दुखुनि फाव। बेनोमोन नामा नोंनि थांखिया? मा फाव दिन्थिलांखो नों आंनो? अन्थाइ बिखा गोसोखौ लाना मा फाव दिन्थिलांखो आंनो? मुगैथाव नोंनि अननाय होनाया, फोथायनाय दंमोन आं नोंनि अननाय होनायखौ। नाथाय दिनै मानि फाव दिन्थिलांखो आंनि जिउआव? गोसोआ आंनि हमदांनो रोंनायमोनब्ला बुजिगौमोन आंबो नोंनि बे फावफोरखौ। नाथाय बुजिनोबो हायाखिसै आं, हमदांनाबो मोनाखिसै आं नोंनि बै फावफोरखौ। मा फाव होलांखो नों आंनो? खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।